जाजोबदो गोथाव गुस्थिखौबो सोलागोन आं नै हाय लोगोफोर खाथि खालायाव फै मानो लाजिदों नोंसोरलाय केक मोनजागोनावनो जायाबा आं जाजोबगोन दोलै आंखौ रावबो दौला नालाय आं दौगोन थेंक इउ लोगोफोर 100k खालामनायनि थाखाय दिस इज मी साकिरा अ माय गॉड भिडिअस बानायसोदों लोगोफोर नै मालाय थेंक इउ दासो मोजां नांदों लोगोफोर मोजां बार फैदों थान्दा औ हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल थाम्बनेल नायनानै मिन्थिखाबाय दि दिनैनि भिडिअ'आव मा जागोन स' लोगोफोर फाइनालि आंनि चेनेला 100k कमप्लिट जाबाय आरो लोगोफोर स' बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम आरो आं बांद्राय बुंला लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायबानो जाबाय जों अबाव थांनो ओंखारदों दा स्मल पार्टि खालामनो थाखाय जों एसे बेरायना फैनोसै आरो लोगोफोर स' थ' बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लेट्स ग' नायदो लोगोफोर हालोदा मा जाना दं दैमा बारनांगौ जाबाय माने अ गड सेलिब्रेसन खालामनो फैनाया नायलाय जि लेथ्रा गाज्रि जाजोब्बाय आंनावथ' नै जुथा गानना फैनानै आंथ' मिन्थिया बिदि जागोन नामा फैथारला ओइ केकआनो थालांलायगोन दा जोंनिया स' लोगोफोरनिया फैयै फैयै जोङो राइन' इक' रिजर्ट मोनफैबाय माने जोङो लामाखौबो आन्दायदोंमोन ओंखायनो माने दैमा बारनो गोनां जाबाय गुबुन मोनसे लामाजों थांनायबा माने बिदि जानाय नङामोन आरो लोगोफोर दा नै टिकेट लानोसै आरो सिङाव हाबनोसै ओरैबायदि सान्दुं गरम लोगोफोर बाट उफाय गैला आरो न' लोगोफोर बिराद मेंबाय फैनानै नैया एसेबां गोजान लामा आन्दायजोबदों लोगोफोर दैमा बारनायावनो सेस मेंजोब्बाय ने साकिरा लोगोफोर गोसो गैथारालै रायलायनो इमान लामा खाराब रायन'ल' मानसिफ्रानो खांख्लिब दांख्लिब रायन'ल' नायनो लुबैयो जोंनि बे नावकाता पार्कनि दख्लासे जायगायावनो इमान मोजां जायोमोन एक्चुअलि रायन'आ मोजां जायगाया जेनेबा दैज्लां बोथोराव फैजाया आरो न' लोगोफोर माने दैमा बारनांगोना आं गाहाम मोनैसो मेसेङाव फैबानो जाबाय आरो सोरबाबो फैयोबा बिराद ने गोलोमजोब्बाय जोङो खानायाव मा जाखोथाय सोरदो सिट नाहर जाखो संगिना ला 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 गासै खिथिलाय एक्टिं सागिरानि रोंलिया थोद मा रोंला जाला भिडिअबो बानायनो लिंलिया गणेशआ अ लिङा खाना थाहैनानै बेयाव अरुणाचलाव खाराखै आङो लोगोफोरनि जिरायगासिनो ओरैबायदि मेंबाय ओरैबायदि गोजानना माने फैनानै माने फैयाबानो मोजां जागौमोन जादों आरो जोङो दैमा बारनांबाय ओरैबायदि खस्थ' दाब्लि मोनानि सफैयाखै आरो दाबो दाब्लि मोनखौ नेबाय थादों माथानो ओंखारलांना औ लोगोफोर जोंना बिमाया दासो मोनफैदों ओरैबायदि नेनानै दे जोंखौसो होनदो गोबाव होनना गावसोरासो मान गोबाव खालामबाय नोंसोर थाफायाखै ओंखाम जाफैलायलायबाय जों गाज्रि बिसोरनो हे भगबान दाब्लि मला दे केकखौ खनिलाय जोंना बिनिथा भगबान केकआनो गलिजोब्बाय लोगोफोर नायलाय जोंना बख' केकआ लोगोफोरनिया केक हानो फैनाया बिराद लाजियो आरो बिसोरो केकखौनो हालानो आंनो हारसिं हानसै आं जाजोबनोसै स' लोगोफोर फाइनालि जोंनि चेनेला 100k कमप्लिट जाबाय आरो ने बेनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर लोगोफोर बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोना आरो जों बिदिनो भिडिअ बानायलांबाय थागोन आरो न' लोगोफोर ओमफ्राय नैया बिथिं दङ दाब्लिया दासो फैदों लोगोफोर जोंखौ ओरैबायदि नेहोदों माने मा बुंनो माने गोबाव जानाय आंखौ सासे लोगोआ आलासि जानो थिनबाय नालाय ओंखायनो आलासि जाबोबाय आङो साकिरा अडियन्सखौ थेंकिउ बुंदों थेंकिउ लोगोफोर 100k खालामनायनि थाखाय दिस इज मी साकिरा अ माय गड आरो न' गावजें आबोरे फाय लाजिबाय हनै गावजेङा लादाबा बिराद लाजि बियो मा बुंनो दा आरो सासे फैदिया लोगोफोर जोंना खान्थाला बिफाया फैदिया आरो न' फैनो हादिया बियो खान्थाल बुदाङा गैला बे फैनाया मोजां जागौमोन दे क्लेप खालामना नामा दाना आं केक हानोसै हेपि 100k बोना मानसिफोरानो खामानि गैया दे होख्रावनि आङो थेंक इउ लोगोफोर सिरि सिरिसो हायो जोङो होख्रावनो खमाय गैया गरमाव जानो नै हाबाय सोरनिखौबा हाल्ला खालामना रावबो कंग्रेसुलेसन होनला नामा आंनि सालायनो थांनायाव दा माइबासो थांगोन साकिया जानो लुगैथारो ओंलै नै जाजोबदो गोथाव गुस्थिखौबो सोलागोन आं नै
खाथियाव लाबोना माखौ केनिफ्राय ना फुना बे गरम लेथ्रा प्लिज आंखौ जाय केक दिनो 100 के जाग्रा सस माननासो ना दाब्लिखौ दिन्थि जानायखौ दे दाब्ले दे congratulations जोंनि चेनेला 100 के जाबाय कंग्रेचुलेशन खाथियावनो दाखौ खाखानां एक्चुअली सरि आं बावदों माने अडियन्सफोरनो होनो बावदों आं केकखौ लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय जादो दे मानांनि थाखाय हाय गावदे हाय लोगोफोर खाथि खालायाव फै मानो लाजिदों नोंसोरलाय केक मोनजागोनावनो जायाबा आं जाजोबगोन दोलै आंखौ रावबो दौला दालाय आं दौगोन जाबायनो थांनानै दं जाखांनानै दौबावगोन अननानै फैनो हाबाय फिसानि उन्दैनिफ्रायनो रावबो बार्थडे सेलिब्रेसन खालामफेराखै जों ओंखायनो रोङालै बाजि लाजिजोब्बाय लोगोफोर मा जागोन उन्दैनिफ्रायनो दिनैसिम जों केक बायनानै रावबो बार्थडे सेलिब्रेसन खालामफेराखै बिमा बिफायाबो खालामाखै जोंनिया ओंखायनो मिथिया बार्थडे होननानै जोंनिया खोनासं खिथि बार्थडे होननानै जोंनिया बोराइ बाथौनि सेराव आलारि बाथि मोनसे सावनानै बुट गाजिसो जाहोनायमोन केक जाहोफेराखैना ओंखायनो मिथिया जों डायलग थाबाय माथो नोंथांमोनानो बुंना होबानो जाबाय कमेन्टआव कंग्रेचुलेशन्स होननानै थेंक इउ बे दौनाय आं दौनाय दे दौ बाइक दौखा बाइक हाइसे राइकलनि दसे जाबाय थादों नामा होगोन दे मोजां डेभिड दसे जिरायहोगौमोन नोंसोरखो केकआ जाथारलियाना थैनो जाथारबाय रुंसारि जानो नोंसोरो युदोनमोन जायो माबाया बुरखां कारेन्टआनो थाया मैगा बिसोर खाथाना जायाखैलै ए बुरखा मोनजायाखै आं चिकेनाव जादों हेय नांलायनो नामा माखौ बिसिदोंमोनलै नोङो लोगोफोर गरमब्लाबो फैबाय आरो न' सेलिब्रेट खालामनो आंना 100K नि माने बारा जालांबाय आरो साबस्क्राइबारा दे जादो जोंना गासिबो हायै जादो बोरै मोनखो फैना हामदो ओमफ्राय अरे बरिया नोंसोर सानैयालाय मा सिरि थाबाय थादो बिराद लाजिबाय नामा बिदाब्लियाव आलासि बायदिसो मोनबाय आङो मेंबाय आरो फैबावनो ना गोजानाव साननायनि माबा मानसिफोरा फायाखै दासो गनेशनो मालाय होदावनाय होननासो लुगैदां लोगोफोर जाखांनासो दासो दौदां फैनाया सिरिया जाना मान बुरजा दौनाङा बाहेराव बा सुक्ले ini dia kasihan dah kena इमान जानाङा मानो इमान जादों नैला जोंनिया जुगुआ सबल'लायबाय आखाइखौनो siapa kon bezal ya deh दाब्लियानो जायाखै खोनो जाफाय जाया आं जानो हाला आं ओंखाम जाना फैखाबाय हबा बे जाहोदां नों ओंखामखौ एखौ लादे जा मोजां नायखाय मान गोबाव जाफैबायना थानाया बेखौ आंखौ मोनसे भिडिअ बानायनो होदो लोगोफोर ओरैबायदि सान्दुं नायलाय सान्दुंबाबो खामथाबनाबाबो फैबाय जोङो बेरायनो लोगोफोर नायदो जायगाखौ जा समायना दसे फट' लानोसै थानोसै बिनि उनाव थांलायनोसै न'आव रिल्स बानायसोदों लोगोफोर नै मालाय आसा चिकेन चाउमिन फुल 200 हा फुल 200 चिकेन चाउमिन 100 लोगोफोर जोंहा नैया लान्च खालामनोसै मोनफैजोब्बाय जोंना जाग्राफोरा आंना चिकेन चाउमिन बैसिना पर्क फ्राइड राइस गासिबो पर्क लाभार गोजा बिसोरो जोंहा चिकेन लाभार न' नोंनिया मामोनलै नों लाबाखै ओइ लाबाय अर्डार मा चेन्ज खालामनो मा फन खालामगोन
लोगोफोर जोंहा सोलायनि ने सोलायनि जोंहा Apa bambulanya apa sunanya? จานนะเนี่ยตาผมหน้าเลย जाबाय दे माम्मी नांला เนี่ยจานนั่น No, apa? Thank you जोंनाय बायदि थांसै दे गाइस मोनजादो बुरखां जादो दे गासिबो अनिल जादो Thank you ด้วยปาร์ตี้นึงถ้าใครคนเนี่ย वेलकाम बिदिनो सापर्ट खालामबाय था हनै गावजोंहा मालाय मेसेजावसो थेंक इउ होनो दा होननो हाला बियो ดีๆนึงมันจะไม่ทันเต้ लोगोफोर जाखांबाय दा दसे बेरायलायनोसै मा जाखो हर जल्दि गय लाबोलायदों मालाय हनै आं बहरदो Ang लाबोदों सना apa सना लाबोदों Ang लाबोदों apa सना नाय गया मोनामजोब्बाय गया सिबाराय आयौ गेसाव गयसो दां मोनसे बे मोनसे दङ ओइलाय दंबावो मा माखासे फाथै जांगौ नोंनाव दाउ बहाङो ที่เกยอย่างนี้ก็เสร็จ बहां लोगोफोर जाखांना गय जाबाय ने जोंहा गय जादों बिराद जों गय जानो मोजां मोनो बेदर น้ำมันไวด้วย माने दिनै गासैबो माने वाइट गानना फैदों आरो रावबो रायज्लायाखै ने कइन्सिडेन्ट एकदम नाथाय आंना आलादामोन ड्रेसा ओमफ्राय फैनानै हाफ पेन्ट साबेन फ्रक गानला जोब्बाय लोगोफोरनिया मजा मैसो दासो मोजां नांदों लोगोफोर बिराद मोजां बार फैदों थान्दा औ Oh, नोंसोरना बे हाथ' बिसोर मा खालामनानै दिनै गथ'फोरा गाखोबाय थादों गथ'फोरा हैसो खालामबाय थादों सानाय नङा दे फेसबुक पेज दोङो मा मुं खोन्था आजोलि बर' ओमफ्राय बिथिं जुनालि बर' भिडिअ बाय थायोना फेसबुकाव मनिटाइज जाबाय मा गोदान ना सिगांना गोदानानो मोननैफोर जाबाय अ ओमफ्राय डलार हाबबाय अ 25 आव मा 36 दङ आंनिया डलार नङा इ हाबफिनगोन थेवबो नेक्स्ट खनसेयाव नेक्स्ट खनसेयाव हाबगोन मोनोना मोनासै आरो दा मोनगोन मानो मोना जानो मोनगोन थांसैबा बिनि थ' आंबो थांगोन ओमफ्राय नोंसोरो थांथ'वा थांसै जों अ दे होमब्ला न' थाथ'दो अ दे दानिखि बसनि दे जागोन दे थ'दो लोगोफोरजों थांसै 4:30 जाबाय आरो न' मोनाहैगोन ना दा लोगोनि न'आव थांदों आरो ना लोगोनि बिब'नि न'आव दा बेयाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन लोगोफोर थांनो ओंखारबाय जोंहा दासो बानायदों नै भिडिअखौ औ दासो बानायनो मोनदों लोगोफोर शाकिरा जायला बामुला गरमावहाय माने ओरैबायदिसो जोङो फट' लानो थाखायबो एकदम मोजां जाया गुलि गरमदो गोलोमदि एकदम सेहेरायानो एकदम गुलिजोबखायो आरो थान्दा दिनावनो बेस्ट आरो बिनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो बाबुनि चेनेलखौ बिलिफां बर' लोगोफोर आङो होना होगोन बिलिफां अफिसियेल अके आं होना होगोन स्क्रिनाव साबस्क्राइब खालाम थांसै दा लोगोफोर जोङो यावबो मोनफैलायखो ओरैबायदि बिल्डिं न'आव नैया नायदो लोगोनि बिब'नि न' आरो बियो मा गामि अनिलनि बे अनिल मा गामि टांकि बस्ति टांकि बस्तिनो लोगोफोर टांकि बस्तिनो आंथ' दिनै फार्स्ट टाइम खोनादों टेंकि बस्ति डिमाकुसि जायगाफ्रा जा मोजां लोगोफोर बिराद समायना बेनि उनाव दा दसे थाना थांसै न'आव लोगोफोर लोगोआ माने न'आव थांफायनो बिगुमै लानाव दंफैयोमोन लोगोफोर जोंहा नै थांनो ओंखारबाय न'आव मोनाबायानो आरो 6टायानो जाबाय न' बाय गावजे थांसै हांसो जागोन जाजायो खिन्थु बोरमाखौ जाया न' मान गोदोर kau gumi ala? Aku tuh siang pengen makan di sana. Nungang nih, nungang kan siang tanggung na. Kau jangan terus apa yang bikin thagi apa? Ini, jauh. Ada apa? Tangsai. Lagu for no tangsai dah jengha. Party kalam kang bayar lagu no ber. Bayar no dos dah no tangsai. Dabli. Tata.